आंगायग्राफोर, दिनै जोंनि बे अदालगुरि टाउन काटलि मण्डलिनि बे मांखरसालियाव आं दिनै नुजाफैनायजों लोगोसे आरोबाव दिनै आङो जाय रुंसारि जानाय आंनि फिसाजो आलफनसा बर' नार्जारि, बिनिनो खाथियाव दिनै आं गसंना दं। आरो बेहाय गोबां सुबुंफोर दिनै गाव गावनि थांखिखौ लानानै बिसोरनो गाबस'नो फैयो। बेखायनो बि खाम्फाखौ एबा बिनि फबनाय मांखरसालिखौ बेखौ आङो सम सम मैला जानायखाय बिफांफोरा आरो बिलाइफ्रा दाउसेनफोर गोग्लैनायखाय बेखौ साफा खालामनो थाखाय आं फैदों दिनै। आं बेनिखायनो जोङो मानोना जोंनि थानाय न'फोरखौ जेरै साफा खालामो, बेनिखायनो जोंनि गोथै बारिफ्राबो मोनसे मोजां जायगा, सान्थि जायगा, बे हिसाबै जों दिनै बेनिखायनो आं बेखौ साफा खालामनो फैदों। नै बेनिखायनो बे टाइल्स होनायफोरखौ साफा खालामगासिनो दङ। नै बेहाय मैला जानायफोरखौ साफा खालामनानै मैलाफोरखौ साफा खालामनो थाखाय आं दिनै बे जायगायाव फैदों। बेनिखायनो जोङो बे मैलाफोरखौ साफा खालामनायजों बे गोथार मोजांथार जायगाफोरखौ जोङो नुयोब्ला गोबांथार गोजोननाय मोनो। आरो बेखौ जोङो साफा खालामनायजों लोगोसे नै बेखौ साफा खालामनो फैदों जों। आरोबाव नै बेखौ साफा खालामनोसै। नै बे जोंनि थाखाय ल' नङा, गासैबो फैनाय बिदा फंबायफ्रा बे जायगायाव बिसोरनो गाबस'नो फैयो। दाना बे जायगाखौ साफा खालामनाय जाबाय। जायफ्रा बे जायगायाव बिसोरनो गाबस'नो फैयो, आमदागा लोगोफोर, नोंथांमोना बे जायगायाव मालाबा फैयोबा, बे मांखरसालियाव फैयोब्ला बे जायगाखौ बेनिखायनो आं बेखौ साफा खालामनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे दिनै नोंथांमोना आरोबाव नुनो मोनगोन दान्दिसे उनाव बे जायगाखौ लेथ्रा जायगा। बे जोंनि मांखरसालि अदालगुरि खाथलि टाउन मन्दिर, बेखायनो बेखौ साफा खालामनाय जासिगोन। दोनथ' बेखौ साफा खालामनो थाखाय जाबाय। मैलाफोरखौ जोङो साफा खालामनो होनब्ला जों गोजोननाय मोनो। नै एसे मोजां साफा खालामनानै अब्ला गोजोननाय मोनो। मैला दाखोर थायोब्ला जोंहा न' बाङावबो जेरै गोजोननाय थायो, बेनिखायनो बे जायगायाव गोबां बेनो मानसिफ्रा फैनायखाय आं बे जायगाखौ नुनाय थानायखौ साफा खालामनो जोबस्रांगासिनो दङ। नै मैलाफोरखौ साफा खालामनानै जाहाथे मोजां गोजोननाय मोनो बे जायगाखौ, बे थावनिखौ साफा खालामनायजों लोगोसे मैलाफोर दं, नै बेफोरखौ साफा नुबायना, गोजोन मोजां नुयो जोङो साफा नुयोब्ला। साफा नुबाय। आरो बेजों लोगोसे आं बे जायगाखौबो नै साफा खालामनोसै। आरो नै गासैबो दाखोर दाला दं, बेखौबो साफा खालामनांसिगोन। बेखौबो गासैबो बिफां बिलाइनिफ्राय सिरिजोबनाय बेफोरो साफा खालामगासिनो। बेखायनो साफा खालामनानै नै साफा नुबाय। बे प्रकाश नार्जारि बेनि मांखरसालियाव जों बेखौ साफा खालामनाय जानोसै। गासैबोखौ ओमफ्राय सावनाय जागोन। अन्दागा लोगोफोर, आं दिनै नैबे अदालगुरि टाउन खाथि मन्दिरनि मांखरसालियाव गोबांथार बिफां बिलाइजों फाख्रि बिलाइजों बुंफबना थानाय बे जायगाखौ जोबस्रांनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। नाथाय आं गावखौ दिन्थिनो थाखाय नङा। जेब्ला आङो नानि आलफनसानि मांखरसालियाव जेब्ला आङो सानसेयाव एबा साननै एबा सानथामजों मालाबा बेबायदिनो बे फिसा हिनजावनियाव आं केन्देल सावफैनायजों लोगोसे आर'ज खालामनायजों लोगोसे आरो गुबुन गुबुन बिदा फंबायफ्रा दिनै बे आलफनसानि मांखरसालियाव बेनो फैनायाव नैबे जोंनि अदालगुरि टाउन खाथि मन्दिरनि जाय बिमा आरो बिफाफ्रा थैनानै थांबाय, बिथांमोननि बे सब गासिबो मांखरसालियाव। बे बिफांनि बिलाइफोरजों आरो माखासे दाउसिन दाउलाफोरनि बै बिफां फाख्रि बिफाङाव बाना थानाय बिनि खिनायफोरखौ नुनानै आं जोबोद गोसोआव दुखु मोनो। बेनिखायनो दिनै आङो बे जायगाखौ सिबनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना गोथै बारिया मोनसे गोजोन थावनि, जे जायगायाव नांलायनाय गैया, जे जायगायाव बोराबनाय गैया, जे जायगायाव आरोबाव बिसोरनि थाखाय जोङो आत्मानि थाखाय बिनायल' जायो आरो बिसोरबो जोंनि थाखाय सोरगो रायजोआव थानानै जोंनि थाखाय बिसना होयो आन्दागाफोर। बेनिखायनो दिनै आङो नैबे जायगायाव सिबनायाव नाथाय आं गावखौ दिन्थिनो थाखाय एबा नैबे सावगारि एबा बे भिडिअखौ लाबोनो थाखायल' नङा, बबेखानि आङो सम सम बेबायदिनो बे जायगायाव फैनानै बे साफा खालामनायफोरखौ आं माब्लाबा मावो। नाथाय दिनै नोंथांमोननि गेजेराव नैबे सावगारिनि गेजेरजों आङो गावनि गोजोननायखौसो मिथिहोनो आरो बे गोथैबारिया मोनसे गुबुन गुबुन हादोरफ्राव जोङो जेरै नुनो मोनो, खायसे खायसे गावनि न'खरनि सुबुंफ्रा रुंसारि जाना थाङोब्ला गावनि न' सिङावनो बेबायदिनो फबनानै लायो आरो बे जायगायावनो बिसनाफोर बानायो, गद्दिफोर बानायो। नाथाय जोंनि गोबां मानसिफ्रा गोथै बारि होनब्ला गियो। नाथाय सानसे जिसु ख्रिस्टनि नैथि फैनाय समाव गासैबो गोथां आरो गोथै बिसोरो सिखांफिनगोन। बेखायनो बाथ्राखौ लानानै जोंनि फोथायारि बिदा फंबाय बिनानावफ्रा जोङो दिनै बे जायगायाव फबनानै बेबायदि बिसोरनियाव सानसे सिखांफिनगोन आरो जिसुनि खाथियाव बिसोरबो फैफिनगोन, बेखौनो लानानै जों दिनै मिजिं थिनानै बेनिखायनो गोथै बारिखौ जों साफा खालामनाया, गोजोन लाखिनाया मोजां। बेनिखायनो अनजागाफोर, जोङो जेरै गोबांथार फोथायारि खृष्टानफ्रा मालाबा ख्रिस्टमासनि समावल' जोङो बे जायगाखौ साखोन सिखोन खालामो आरो बेबायदिनो जोंनि खाथि गिर्जाफोरनि गेजेराव जेरै नभेम्बरनि सिगां जेरै जोङो बिनायफोर दङ, गोथैफोरनि बिनाय, बिनि सिगांल' जोंनि रायजो एबा गाव गावनि न'खरनि नैबे मांखरसालिखौ जोङो साखोन सिखोन खालामनायखौ नुयो। नाथाय जोङो सम जाब्लानो बेबायदि जायगायाव फैनानै जोङो साखोन सिखोन खालामनाया जोंनि साफ्रोमनि थाखाय गोनांथि। बेखायनो आं रावखौबो लामा जासेनो दिनै नैबे मांखरसालिखौ सिबनो मोन्दों आरो बे सिबनायाव जानो हागौ आंनि आइ आफा बिदा फंबाय बिनानाव असेफोर नङाब्लाबो बिथांमोनाबो आंनि थाखायबो बिगोन आरो बयनिबो थाखाय बिगोन आरो बिथांमोना गोजोन मोनगोन। बेखायनो दिनै नानि आलफनसानि मांखरसालिजों फोसाबनायजों लोगोसे आरोबाव सिबनायजों लोगोसे गासैनिबो बेहाय थानो थानाय बिदा फंबायफ्राबो जोबोर गोजोननायखौ मोनगोन, बेखौ मिजिं थिना आं दिनै बेखौ सिबगासिनो दङ। आरोबाव जों बैयाव फै, ओरै नाय, ओरैबो हादरनि एबा गुबुन रायजोनि मांखरसालिफ्राव जेरै सिबग्राफोर एबा नायग्राफोर चौकिदारफोरजों थानायखौ नुनो मोनो। बिथांमोना बेबायदिनो बे मांखरसालिखौ जोबोरै साखोन सिखोनै लाखिनाय सिबस्रांनायफोरखौ जों गुबुन गुबुन जायगायाव थाङोब्ला बेरायोब्ला नुनो मोनो। जेरै जों गाव गावनि न'नि लांगोना एबा न'फोरखौ जेरै जों सानफ्रोमबो साखोन सिखोन खालामो, बेबायदिनो गोबां जायगाफ्राव गोबां थावनिफ्राव बेबायदिनो जोंनि अनजाग्रा आइ आफारि बिदा फंबाय बिनानावफोरनि बै गोजान जायगाफ्राव जों बेरायहैयोब्ला जाय समायना रमायना नैबे गिर्जा न'फोर सिंनि एबा बबेबा मांखरसालिनि आरो बबेबा थैनानै थांनाय बिदा फंबायफोरनि मांखरसालिया जोबोद समायना साखोन सिखोन बिबार बारिफोरजों, समायना क्रुसफोरजों, समायना टाइल्सफोरजों, समायना बेबायदिनो सोरगिदिं साजायनायफोरजों जों साखोन सिखोन थानायखौ नुनो मोनो। आरो बेबायदिनो बिफां बिलाइफोर सिरिनायफोरखौ बिसोरो थाब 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 बिथांमोना सिबगारगारो। नाथाय जोंनि जायगाफ्राव गोथै बारिफोरखौ आदर खालामनाय नुवा, मांखरसालिफोरखौ आदर खालामनाय नुवा, फबबाय आरो दोनलांबाय। आरो बेबायदिनो जोङो सम जाबाल' जों माब्लाबा बिदिनो बोथोर जाबाल' बिनायफोरनि सम जाबाल' जोङो गाव गावनि नैबे थैना थानाय आइ आफाफोरनि मांखरसालिखौ जोङो साखोन सिखोन खालामो। नाथाय जेब्ला सम जानाय लोगो जों गाव गावनि न'खरनि नांथाबनायाव गाव गावनि न'खरनिल' नङा गुबुन गुबुन हाबाफारियाव नांथाबनानै जोङो बेबायदिनो बै थैना थानाय आइ आफानि बे मांखरसालिखौ जोंहा साखोन सिखोन खालामनो थाखाय जोंहा सम आरो खाबु गैया। बेनिखायनो अनजागाफोर, दिनै आं बेबायदि होननानै बे जायगायाव गावखौ दिन्थिफ्लानो एबा नोंथांमोननो बेखौ सावगारिखौ लाबोनो थाखाय नङा। बेखायनो जों साफ्रोमबो बेबायदिनो सम आरो खाबु मोनोब्ला जोंहा बयनिबो मावनो गोनां, बेखौसो आं बेजों फोरमायनो सानदों। हामबाय। इसोरा बाख्नाय जाथों। जों बे गासैबो जोंनि अदालगुरि टाउन काथलिक मण्डलिनि गासैबो आइ आफा थैनानै थांनाय बे गासैखौबो दिनैहाय जों सनमान होदों। बिथांमोननि थाखाय इसोरा जोबोद।